हालामनि रादाबाव बरायबाय। एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरनि धर्ना। कौटि कौटि सम्पति बुथुमग्रा प्रमद बर'नि थाखायल' गोजोन फैदों, बर'फोरनि थाखाय नङा। एक्स एनडिएफबि बि बानस'नि बिबुंथि। एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोरनि दिनै बर' गोजोन गोरोबथा सानखौ फोथायखेबस' सान महरै फालिनानै मोनसे धर्ना हाबाफारि लादों। एक्स एनडिएफबिनि बि बानस'आ आबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों। प्रमद बर'आ बर'नि सिमांखौ थगायनायनि थाखाय आरो बिटिसिआव गोजोन फैबाय बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा आरोबाव बुंदों दि कौटि कौटि सम्पति बुथुमग्रा प्रमद बर'नि थाखायल' गोजोन फैदों, बर'फोरनि थाखाय नङा। फै खोनासंनि बि बानस'आ दिनै मा बुंदों। सानथा दिनैनि सानथाव बर'नि बीर जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि गोथार सिमाङा खेसेर हाब्रुआव गारजानानै दोनजानाय दिनैनि सान। एनडिबिनि सोमावसारनाय अर्थात बर' हारिया जाथि बायदियै थांना थानो नागिरनायनि जि मोनसे दावहानि जारिमिन सोरजिदोंमोन, बे जारिमिनाव रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा सुथुरजों बुख्रुबजानाय सुख्रुबजानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिना बेखौ दिनै जों बारग' एनडिबिया सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों। हाजार हाजार बर' आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांदों। बे खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांनाया गासैबो ओरैनो दैयाव थांजोबनायनि दिन दिनै होननानै दिनैनि दिनखौ दिनै बारग' एनडिबिया बुंनो बाध्य जादों। आरो जों ओरैनो बुङाखै, जोंनि बे सम बारलांनायाव जेसेबांखिनि जों नुदों, जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय जोंनि जि मोनसे गोथार सिमां दङमोन, बे सिमाङा गासैबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि तारिखखौ दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों। दिनैनि साना बर' जाथिनि थाखाय अर्थात बे बिटिसि हालामनि थाखाय आनलाकि मोनसे दिन होननानै दिनै बारग' एनडिबिया बुंनो गोनां बाध्य जादों। आरो दिनै बे आनलाकि दिनखौनो आरो दिनैनि बे दिनटाव बर'नि गोथार बीर जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरनि थांखिया थेर बेथेर जानाय दिनखौनो दिनै गोबां दैदेनगिरिफोरा सान्तिनि दिन होननानै दिनै बुंनो नागिरदों। आरो बै दैदेनगिरिफोरखौ दिनै जोङो बुंनो हास्थायदों, जाय बेक्तिफोरा दिनै नंखायखौ मिसा बाथ्राखौ दिनै बुंथाब बुंथाब सैथो होननानै देखायनो नागिरदों, जाय दैदेनगिरिफोरा दिनै सान्ति फैबाय सान्ति फैबाय होननानै एनडिएफबिनि 34 बोसोर गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ दिनै असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों, बैबायदि दैदेनगिरिखौ दिनै जों बुंनो हास्थायदों। जोंनि गेजेराव दिनै सान्तिया फैयाखै। प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ, मोनफ्रोम बाइटनि सिङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्तिया फैबाय। नोंथाङा जि सान्तिनि बाथ्रा बुंबाय थादों, जों बुजि मोनदों बारग' एनडिएफबिया जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे हाथियारनि संग्रामखौ एनडिएफबिया बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन। बै समनि बर' जोहोलावफोरा गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जाथिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन, सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमोन। बै समखौ दिनै नोंथाङा असान्तिनि सम असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों। प्रमद बर' दिनै जों नोंथांखौ बुंनो नागिरदों, नोंथाङा जे मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव सान्ति फैबाय होनना बुंनो नागिरदों, सान्तिखौ दिनै रावबो मोनाखै। प्रेक्टिकेल राव सान्तिखौ मोनदोंबा दिनै नों बेक्तिया मोनदों, जायनि सिगाङाव दिनै एस्कर्ट खारदों, जायनि उनाव दिनै एस्कर्ट खारदों, जायहा दिनै हाजार हाजार कौटि कौटिनि दिनै बिगोमा जादों, जाय बेक्तिया दिनै हाजार हाजार दिनै धन सम्पति खामायनो हादों, बैबायदि बेक्ति अर्थात नोंथांमोना दिनै सान्तिखौ मोनदों। बेवहाय हारसिं मोननाय सान्तिखौ लानानै जोंनि हमरग्र हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव सान्तिया फैबाय होननानै बुंनायनिफ्राय दिनै प्रमद बर' नोंथाङा गोजानाव थानांगौ। बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों, बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेरलेबसेबो सान्ति जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों। साहा खोन्दोआव थानाय जोंनि थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय आथानि दिनै न' बां सिफायनानै होखारदों। सान्तिया फैदों ना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नायहैथां, अब्ला दिनै नोंथाङा बुजि मोनगोन। दिनै जेलाव जायफ्रा दङमोन गोरोबथानि सिगां, बिथांमोना जेलावनो थाबाय थानो गोनां जादों। सान्तिया फैदों ना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नाय, दिनै बै बिमा बिफानियाव सोंनानै नाय, जाय बिमा बिफाया दिनै हारिनि थाखाय गावनि गथ'खौ अराय समनि थाखाय नागारबाय, बिथांमोननि गथ'फोरा मुंख्लं जाबाय, बै बिमा बिफाफोरखौ दिनै सोंनानै नाय, सान्तिया दिनै फैयाखै। हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ दिनै सोंनानै नाय, सान्तिया दिनै फैयाखै। मानो होननानै बुङोबा जोंनि थांखिया दिनैसिमबो जायाखै। बर' रायजोआ जि आलादा रायजोनि मोनसे जि सिमां नुदोंमोन, बे सिमाङा दिनै थेर बेथेर जानानै दङ। आरो बे सिमां बायफ्लेनायनि थाखाय बांसिनै दिनै बर' रायजो राजाफोरा असान्ति जानानै दङ। दिनै प्रमद बर' नोङो मा बिथिंजों दिनै सान्तिया फैबाय होननानै बुंनो हादों? मा बिथिंजों दिनै नोङो सान्तिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ? नोङो बुंनो नागिरदों एनडिएफबिनि जे मोनसे जाथिखौ फोथांना लाखिनायनि जि मोनसे दावहा, बेयो मोनसे असान्तिनि दावहामोन होननानै नों बुंनो नागिरदों। बिएलटिनि जि मोनसे हाथियारनि संग्राम खालामनाय, जाथिखौ फोथांनो नागिरनाय, उपाय गैयियाव हाथियारनि संग्राम खालामनो गोनां जानाय दावहारुफोरखौ नोङो असनमान खालामदों। जोंनि नांनाया असान्तिनि नांनायमोन होननानै नोङो डिक्लेयार होनो नागिरदों। नाथाय नोंहा खर' गैया, नों बुजियाखै। भारत सरकारा जोंनि नांनायखौ रिकगनाइज होदों, जायनि थाखाय जोंखौ फर्मेल सिजफायार खालामनानै डेजिगनेटेड केम्पआव दोनदों। जोंनि समयसाखौ समाधान खालामनो इन्टारलिकिउटर भारत सरकारा जोंनो थिसनदोंमोन। दिनै भारत सरकारा गनायदों। गोबां बिउर'क्रेट्सफोरा दिनै बुंनो गोनां बाध्य जादों, बर' हारिया बेबायदि मोनसे पर्जायाव मोनहैबायमोन जाय समाव दिनै हाथियार हमामोनब्ला, नोंथांमोना नाङामोनब्ला, जुजियामोनब्ला दिनै बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना सफैनाय नङामोन। समानो दिनै थिनदों, बयबो दिनै रिकगनाइज होदों। नाथाय नों सासे बर'निनो दैदेनगिरिमोन, नोङो नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि रावा ओंखारनायखौ बारग' एनडिएफबिया हजम खालामाखै। बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ। जों दिनैनि तारिखआव नोंथांखौ दिनै गोरा गोख्रोङै बुंहरदों। जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन? सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों? दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां। खारन बे एनडिएफबिनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां मोजां पइन्टफोर, जाय पइन्टसफोरखौ इन्टारलकिटरा एक्सेप्ट खालामदोंमोन। सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा, बे आंनि केपासिटियाव गैया। जेब्ला नोंसोर दिल्लीयाव हम मिनिस्टार, प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन, बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन। बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गुतै पइन्टसफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमोन। जोंनि मेम'रेन्डामाव बर' रिजिमेन्टनि बाथ्रा दंमोन। दिनै हाजार हाजार लाइमोनफोरखौ जोङो रिजिमेन्टआव थिसननो हागौमोन। दिनै जाय बर' इयुथ्सफोरा बेकारै दङ, नोंथांमोननि बेबायदि समखौ दिनै प्रमद बर' बिथाङा लाबोदों होननानै जों दिनैनि तारिखआव बुंनांगोन। बेबायदि समखौ दिनै साख्रि गैया मा गैया बेकार समखौ दिनै इउ जि ब्रह्म बिथांमोना लाबोदों होननानै दिनै जों बुंनो गोनां जागोन। खारन इउ जि ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, जों साबायखर होनांगोन रन्जन दैमारिखौबो, जोंखौ फोथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै मेगन मिसेबनानै सुक्तियाव साइन होबायनानै बिथाङा बुंनाय बेक्ति। दिनै सानफाफिननाया मोजां। सोर फावथिना खालामग्रा दैदेनगिरिफोरा दिनै जाथिखौ मा लेभेलजों लांदों? दिनै आलादा रायजोआ जुदि मोनोमोनब्ला बयबो रायजो राजाफोरा बिखा फोरदाननानै थांनानै थानो हागौमोन। बर'ल' नङा, जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगस्थिफोरा मोजाङै थांनानै थानो हागौमोन। नाथाय बेबायदि जोंनि मोनसे मोनथायखौ, जोंनि उदैनि ओंखामखौ दिनै सोर बायदि बेक्तिया नोंनिफ्राय सिख'नानै लांखो, बेखौ दिनै नायफाफिननायनि सम। एनडिएफबिया बेबायदि सुक्तिखौ दिनै खालामनो गोसो गैयामोन, जायनि थाखाय जोंनि सिगनेटरि, जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ, जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा, हारिखौ अन्नानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखआव मोननाय भारत सरकारा, आसाम सरकारा होनाय आरो प्रमद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै एनडिएफबिया मालाबाबो लुबैयाखैमोन। दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों, मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो, बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन, बे मा इमारजेन्सि जानायमोन? दिनै इमारजेन्सिब्ला दिनै एनडिएफबिया दङमोन, जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया, जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन, जायफोरा दिनै सिगां सिसफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन, गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन। बेबायदि परिबेया जोंहा दङमोन, इमारजेन्सिया जोंहा दङमोन, जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन, केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जाथिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै एनडिएफबियासो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन। नाथाय जों गङाखैमोन, जों खालामाखैमोन। दिनैनि तारिखआव जों सम बारनायदों, बुजि मोन्दों प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिटिसिनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय एनडिएफबिनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों। दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों। जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों, दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों। आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथ्रुआ दिनैनि तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव। दिनै बानस'आ बे खोथाखौ बुंदों, भइसआल' आंनि नाथाय रावा आंनि नङा, गारबोनाय जारिमिन खौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय। जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावसि खालामबाय। दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय, एलपि स्कुल दंमोन बेखौ सावनानै लाबाय, हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय। मोजांमोन थांखिया, जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदियै गासैखौबो सोरजिनानै लागोन। हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय, आइजोफोरखौ बिसांहालागि मबिलाइज खालामबाय, बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गेनाइज खालामबाय। बर' आइजोफोराबो बाहागो लाबाय। बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों। बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय। मा लाबोना होफैखो? बिएससि लाबोनानै होफैबाय। बिनि दायनिगिरिया सोर? जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों। बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन, बेलटिया आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय। संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै, बिटिसि मोनबाय। बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम माने सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै, बेखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि मिडिया बाइट होनायाव जों गम मोनगासिनो दङ। बिनि उननिफ्राय बिटिसि खुंथाया मोजां बेखौ बुजि मोननानै पलिटिकेलि जों बेखौ लानांगोन, इलेक्सन गेलेनानै जों बेखौ लानांगोन होननानै बिथांमोना नाजाबाय। आरो डाबल पि BPPF बै समाव सोरजिबाय आरो बे BPPF नि गतै आफादगिरि नेहाथारिखौ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारिसिम जों मोनथियो एबसुनि दैदेनगिरिफोरा लाबाय। बेखौ बुजि मोननानै नांना फैनाय हाथियारनि संग्राम खालामना फैनाय हाग्रामा महिलारिया सिंगेल पि खालामनानै हारसिङै माने इलेक्सन गेलेनानै बिथाङा रुलिङाव थाबाय। बै समनिफ्रायनो माखासे बर' रायजो राजाफोरखौ डेभेलपमेन्टनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा अर्थात बै समनि दैदेनगिरिफोरा बोखावनानै दोनबाय आरो बिदिनो हारिखौ खौसे जानायनि लामायाव बिथांमोना लाबोआखै। एनडिएफबिया सभारेन्टिनि थाखाय नांनाय, जों जेब्ला हाग्रायाव दंमोन, जेब्ला जों फरमेल सिसफायाराव फैबाय, अब्ला जोंखौ सोरखारा बुंबाय स्टेटहुडनि सायावनो नोंथांमोना रायलायनांगोन, दे थिग दङ जोङो रायलायगोन। बेबायदि जोङो आलादा रायजोखौ मोनफुंहोनो थाखाय जोङो गोसो होनानै जों सावरायदोंमोन। स्टेटहुडनि सायावनो जोङो मेम'रेन्डामखौ लिरनानै भारत सरकारनो जों गथायदोंमोन। जों मोनफुंहोनो नागिरदोंमोन। जों नायदोंमोन बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसारनाय समाव गोबां रायजो राजाफोरा ओंखारदों। माब्लाबा राजा लामा जिरायथानांगौ होनबा लाख लाख रायजो राजाफोरा ओंखारदों, मालाबा हाइवेयाव जिरायथानांगौ होनबा हाजार हाजार रायजो राजाफोरा ओंखारदों। थैनि सुहैनांगौ आलादा रायजो मोननो थाखाय होननानै बुंब्ला हाजार हाजार मानसिफोरा थैनि सुहैहोदों। दिनै मुभमेन्ट दङ, दिनै सोमावसारनाय दङ, उमुक फोथाराव जमा जानांगौ होनना बुंबा हाजार हाजार बर' रायजो राजाफोरा जमा जादोंमोन। बेखौ नायबिजिरनानै एनडिएफबिया बुजि मोनदोंमोन जोङो जाथिनि थाखाय गुलि अरनानै समायखिरा लानानै फैनाय मोनसे संगठन, जों मानो कम्प्रमाइज जानो, जेराव रायजोआनो मेङाखै, रायजोआ दिनै आलादा रायजोखौ जेरैखि जाया नांगौ होननानै एबसुनि मुभमेन्टआव ओंखारगासिनो दङ। बेखौ बुजि मोननानै एनडिएफबिया आलादा रायजोखौ मोनफुंहोनो गोसो मोदोम जिउ होनानै, जोंहा डेन्जारा दंमोनबाबो सिगनेटरि रन्जन दैमारि बिथाङा मिथिखागौ गावहा फार्स्ट ट्रेक जानानै कनभिक्ट जाबाय, डेन्जारा बिहा दङ, थेवब्लाबो बिथाङा गावनि बाथ्राखौ साना लाफानो जेरैखि जाया रायजोनि आरो हारिनि लुबैनायखौ सुफुंनांगौ, आलादा रायजोखौ दाफुंनानै होनांगौ होननानै एनडिएफबिया हमथाबनानै रायलायबाय थादोंमोन। नाथाय बेयावबो नुबाय जोङो जाय संगठना दिनै खुनु एमारजेन्सि गैयामोन, संगठन जोबलांनायनिबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिनो गोनां जेबो गैयामोन, बिथांमोना जेबो सिन्था गैया, नेचारेल मोनसे संगठन, जाथिया जेब्लासिम थागोन अब्लासिम बे बर' फरायसा आफादा थाबाय थागोन। बे संगठननि दैदेनगिरिफोरासो जेबो एमारजेन्सि जेबो गिनो गोनां गैयि संगठननि दैदेनगिरिफोरासो दिनै हाखु दाखै बे ओंथि गैयि बिटिआर बायदि एमअएसआव दिनै हाखु दाखुयै साइन होदों आरो बेबायदि एमअएसआव गतै बर'नि नांग्रा आफादफोरखौ साइन होनो बाध्य खालामदों। जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ हाखु दाखु बख'ना लाना थांनानै मिथिया माया गोथां गोब्रामै दिनै सुक्तियाव खालामनायाव दिनै बाध्य खालामदों। आरो बे जारिमिनखौ नायनानै दिनैनि तारिखाव बुंनो जोङो रोखा जादों, जारिमिना दिनै फोरमायदों आलादा रायजो बर'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर हिसाबै गुबुना नङा दुलाराय बर' फरायसाया खिन्थु गाव गावखौ दिनै एस्टाब्लिश खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिबो अर्थात एबसुनि गासैबो दैदेनगिरिफ्रा नङा, जिल्लानि दैदेनगिरिफोर, आन्सलिकनि दैदेनगिरिफोर, इउनिटनि दैदेनगिरिफोर, इभेन सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो इन'सेन्ट, बिथांमोना जेबो दाय गैया। नाथाय प्रेसिडेन्टशिपआव जायहा बिबान लाबोदों बै बेक्तिफोरा खिन्थु जोलैनि हांगार हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा खामानि मावबोदों। बेखौ दिनै बानस'आ बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ, सानफाफिन नाय जारिमिना दिनै माखौ रोखायै फोरमायदों। जों दिनै जारिमिनखौ बिथा खालामनानै बेबायदि बाथ्राखौ जों बुंनो गोनां जादों। आरो दिनै जोङो खावलायनो हास्थायदों बर' रायजो राजाफोरा दिनै सिरि मोननाया मोजां, सांग्रां जानाया मोजां। सोर लिडारा दिनै जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन, सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों, दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां। खारन एनडिएफबिनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां मोजां पइन्टफोर, जाय पइन्टसफोरखौ इन्टारलकिटरा एक्सेप्ट खालामदोंमोन। सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा, बे आंनि केपासिटियाव गैया। जेब्ला नोंसोरो दिल्लीयाव हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन, बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन। बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गुतै पइन्टसफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमोन। जोंनि मेम'रेन्डामाव बर' रेजिमेन्टनि बाथ्रा दंमोन, दिनै हाजार हाजार लाइमोनफोरखौ जोङो रेजिमेन्टआव थिसननो हागौमोन। नोंथांमोना मोनसे आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आराम गोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंगौथि गोनां आरो आखा फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।